फंबाय बिनानावमोन जों दिनै फरायगोन रासायनारि फिनजाथाय आरो समानथाय जायखौ इंराजियाव बुङो केमिकेल रिएक्शन एन्ड इकुवेशंस। जों जोंनि सोरगिदिं नायोब्ला नुनो हायो जे गोबां रासायनारि सोलायनाय जागासिनो ना बै रासायनारि सोलायनाय जेराव जादों बेखौनो जों रासायनारि फिनजाथाय जादों होननानै बुंनो हायो। दानिया माखासे रासायनारि सोलायनायनि जुदि जों बिदिन्थि लायोब्ला जेरै दावदैखौ एवोब्ला जों दावदैखौ गोथां खालामफिननो हाया आरो गाइखेर दाखा जायोब्ला गाइखेरखौ जों मोजां खालामफिननो हाया आरो लहाफ्राबो माराम खायो। बेफोर जे खेबसे सोलायबाय बेखौ जों सोलायफिननो हाया, बेखौनो रासायनारि सोलायनाय बुङो। बेखौ आरो नोंथांमोना क्लास 9आवनो मोनबोखादों। दानिया नोंथांमोननि बिजाबाव मोनसे ओरैबायदि एग्जाम्पल दं जे मेगनेसियामखौ जेब्ला जों सावो अब्ला मेगनेसियाम अक्साइड जायो। दानिया बिदि बुङोब्लाथ' बे जोबोद गोलाव जायोना, बेखौ जों लिरनो हाया। जेरै मेगनेसियामा सावोब्ला मेगनेसियाम अक्साइड जायो बिदि लिरनानै दोनबाय थानो हाया। बेनिखायनो जों बेखौ गुसुं महरै लाबोनो थाखाय मोनसे इकुवेशन बाहायनांगौ जायो आरो मोनसे समानथाय बाहायनांगौ जायो। बैबायदि समानथाय बाहायनायखौनो रासायनारि समानथाय होननानै बुङो। दानिया बिनि डेफिनेसनखौ बेयाव लिरनाय जाबाय। मोनसे रासायनारि फिनजाथायखौ मोनसे बाथ्रानि महराव फोरमायथिनाया गोलाव जायो, बेखौ मोनसे गुसुं महराव लिरनाय जायो, बेखौनो रासायनारि समानथाय बुंनाय जायो। दानिया बेयाव लिरबाय नै मेगनेसियाम आरो अक्सिजेनखौ दाजाबनानै मेगनेसियाम अक्साइड जाबाय। दानिया बेयाव नैबे सिगांनिखौ मा होनो, सिगांनि जाय दं बेखौ फिनजाग्रा आरो जाय मोनबाय फिनजाथा होनो। दानिया बेयाव मोजां नायब्ला नुनो मोनो जे बे फिनजाग्राफोरनि गेजेराव जों मोनसे दाजाबसिन बाहायो आरो फिनजाग्राखौ जों बिथिं आगसि फारसे लिरो आरो आगदा फारसे जों माखौ लिरो, जाय फिनजाथा माने जायखौ मोनबाय आरो बिनि गेजेराव मोनसे थिरसिन होनानै दिन्थिनाय जायो। दानिया बेयाव नुनो मोनगोन जे बेयाव बिदि लिरबाबो एसे गुसुंसिन जायो, जोंहा बाथ्रानिख्रुइ गुसुंसिन जायो आरो बेखौ आरो गुसुंसिन खालामनो हाबावगोन नामा? मानोना गोबां केमिकेल रिएक्शन जों नुनो मोनो, बेनिखायनो बेखौ आरो बिदि गोलाव लिरनोबा बिदियाबो गोलावसिन जायो आरो। दानिया बेखौ एसे गुसुंसिन खालामनो थाखाय माबाफोर राहा दं नामा? बेनि थाखाय जुदि सोङोबा मोनसे राहा दं जोंहा। जेरै जों दा मेगनेसियामखौ नोंथांमोना पिरियडिक टेबोलाव नुबाय जानो हागौ, मेगनेसियामखौ Mg लिरो, Mg आरो अक्सिजेनखौ O2 लिरनो हायो, ओमफ्राय रिजाल्टखौ MgO। दानिया जों बिदिबो लिरनो हायो आरो मेगनेसियामखौ Mg लिरो, अक्सिजेनखौ O2 आरो बेयाव MgO। बिदिबा आरो गुसुंसिन जाबावो, अब्ला जोंहा गोबां खाबु जायो आरो। दानिया जों जेब्ला बेयाव नायो अब्ला बेथ' एटमखौ बुजायोना, जे मेगनेसियामा मोनबेसे दं, अक्सिजेना मोनबेसे दं आरो बेयाव मोनबेसे दं। दानिया जों थाखो 9आवनो मोनबोबाय, बेखौ सिगाङावनो मोनबोबाय जे मोदोमबांनि बेंथेनाय खान्थि जायखौ ल' अफ कनजारभेशन अफ मास होनो। बेयाव जेब्ला केमिकेल रिएक्शन जायो, जेब्ला मोनसे रासायनारि फिनजाथाय जायो, अब्ला बेयाव बिनि मोदोमबाङा समानैनो थायो आरो सिगाङाव जाय दंमोन बे उनावबो एखेयानो थायो। दानिया बेयाव नायोब्ला जों नुनो मोनो मेगनेसियाम मोनसे दं, मेगनेसियामा बेयाव मोनसे दं, बे थिगानो जाहैबाय। अक्सिजेना दाना बेयाव मोननै दं, नाथाय बेयाव मोनसेल' जाहैबाय। अब्ला जों बेखौ मिलायहोनांगोन, मानोना बिदिथ' जानो हाया, होमबा अक्सिजेन मोनसेया अहाय थांखो, बिदि जायो। दानिया बेनिखायनो जों मोनसे गोदान मुवा सोलोंनांगोन जेखौ होनो समानसु रासायनारि समानथाय, माने बेलेन्स केमिकेल इकुवेशन। जोंहा बे मोदोमबांखौ बेलेन्स खालामनो थाखाय बेखौ फरायनाय जायो। दानिया बेयाव मोनसे एग्जाम्पल दं नैयाव, जिंक आरो सालफिउरिक एसिड। जेब्ला जों बिसोर मोननैखौ रिएक्शन खालामो अब्ला जिंक सालफेट आरो हाइड्रजेन गेस ओंखारो। दानिया बेयाव गासिबो समान दं, माने बेखौ नायथ'ला। आरो मोनसे जों जुदि बिदिन्थि लाबावोब्ला आयरन प्लास दै ना H2O, बेयो मा जायो, फेरिक अक्साइड आरो हाइड्रजेन गेस। दानिया बेयाव जों नुनो मोनो आयरनाबो बेयाव बेलेन्स गैया, अक्सिजेनाबो बेलेन्स गैया। अब्ला दानिया जों बेखौ सोलोंसै मारै बेलेन्स खालामनांगौ। अब्ला दानिया जों सोलोंसै रासायनारि समानथायखौ समानसु खालामनाय। दानिया बेयाव फार्स्ट स्टेपआ जाबाय फर्मुलानि सोरगिदिं, जेरै जों बेखौ लाबाय, बेखौ लाबाय, 1 होनसै, 2 होबाय। दानिया बे 2 खौ लाबाय जों। अब्ला फार्स्ट स्टेपआव मा खालामनांगौ, जों बिसिनि सोरगिदिं बक्स होबाय।
दानिया नैथि स्टेपाव जोंहा मा खालामनांगौ बिनि जाय गुदि मुवाफोर दं बेखौ जों मिथिनांगोन जेरै Fe दं फेरास दं हाइड्रजेन दं अक्सिजेन दं बिथिंबो एखेयानो दं अब्ला बे गुदि मुवाफोरखौ जोंहा बिदि लिस्ट बानायनानै लिरना लाबाय दानिया आगसि फारसे गुदि मुवाफोरनि बिबाङा बेसेबां दं बेयाव मोनसे दं ओमफ्राय आगदा फारसे जोंहा मोनबेसे दं मोनथाम बिदिनो हाइड्रजेना मोननै बेयाव मोननै अक्सिजेना बेयाव मोनसे बेयाव मोनब्रै दानिया थामथि स्टेपाव जोंहा मा खालामनांगौ जे नै बेफोरखौ नायदो गुदि मुवाफोरखौ जे मोनबेसे दंमोन बेयाव बयनिख्रुइ बांसिना बबे जानानै दं नैबे 4 ना अक्सिजेना बांसिन जानानै दं दानिया समानजों खालामनो थाखाय जोंहा फार्स्टआवनो अक्सिजेनखौ मिलायहोग्रोगोन अक्सिजेना नेयाव 1 नेयाव 4 जानानै दं आरो अक्सिजेन बांसिनखायनो जोंहा अक्सिजेनखौ मिलायहोग्रोगोन दानिया जोंहा बेयाव बिदि बक्स बानायना लाबाय जेरै थामथि स्टेपाव जोंहा बिदि बक्स बानायना लाबाय जेराव फिनजाग्रायाव बेसेबां दं फिनजाथायाव बेसेबां दं नैबे फिनजाथा जाहैबाय RHS आव लिरो जों फिनजाथाखौ नैबे आगदा फारसे आरो LHS माने आगसि फारसे लेथिं जोंहा माखौ लिरो फिनजाग्राखौ लिरो दानिया गिबियाव जोंहा बे अक्सिजेनखौ नायदोंमोन ना अक्सिजेना फिनजाग्रायाव मोनबेसे दं मोनसे दं H2O आव मोनसे दं आरो फिनजाथायाव मोनबेसे दं मोनब्रै बेवहाय Fe3O4 आव मोनब्रै दं दानिया बेखौ बेलेन्स खालामनो थाखाय बे 1 खौ जोंहा 4 जों इन्टु खालामनांगोन 1 into 4 दानिया बेहाथ' 4 आनो अब्ला जोंहा बेलेन्स जाबाय आरो जोंहा दानिया मा लिरनो हायो बेयाव नैखौ नायोब्ला जेरै 4 जाहैबाय ना H2O खौ जोंहा 4 खालामनांसिगोन अब्ला नैखौ जोंहा लिरफिननांसिगोन बेयाव बेनिखायनो Fe plus 4H2O ना 4H2O अब्ला मा जागोन Fe3O4 plus H2 दानिया एबार खेबसे नोंथांमोना बेखौ सानबावदो बेयाव मोनबेसे दं दानिया बेयाव हाइड्रजेना मोनबेसे जाखो 8था बेयाव मोननै जाबाय बेयाव 9था जाबायना बिनि मोननै आरो बे 4 जों माल्टिप्लाइ खालामनांगौ बेखौ होमबा बेयाव मोननै दंखायो आरो बे 4 बा 4 2 9था जाबाय अक्सिजेना मोनब्रै अक्सिजेना मिलायनानै थाबाय दानिया आयरनाबो मिलायबावाखै अब्ला जोंहा दानिया ब्रैथि स्टेपाव थांनांगोन दानिया जोंहा ब्रैथियावबो दहायनि थामथिनि बायदि खालामफिनबावनांसिगोन फिनजाग्रायाव बेसेबां दं हाइड्रजेनखौ जुदि जों नायोबा दानिया बै माबाया हाइड्रजेना बांसिन जानानै दंमोन फिनजाग्रायाव 9था दं मानोना 4H2O जानानै दंमोन ना आरो फिनजाथायाव मोनबेसे दं मोननै दानिया बे 9खौ 9आनो जाहैबाय बेखौ जोंहा बेलेन्स खालामनो थाखाय जाय खम बेखौसो बांसिन खालामनांगोन बेखायनो 2 into 4 खालामबाय 2 जों 4 सानजाबबाय दानिया जोंहा बेखौ फर्मुलाखौ लिरफिनबा बिदि मोनबाय ना फर्मुलायाव दानिया बिदि दंमोन बेयाव दानिया हाइड्रजेनखौ जों 4 जों सानजाबबाय नालाय बेखायनो H2 आव 4 होनानै होबाय आरो दानिया बेखौ जों खनसे सानबावोब्ला अक्सिजेना जाबाय मोनब्रै दं बेयाव मोनब्रै दं हाइड्रजेना 9था दं बेयावबो 9था दं दानिया मा आयरना मिलायबावाखै दानिया बिदिनो बाथि स्टेपाव जोंहा मा खालामबावनांगोन दहायनि थामथि आरो ब्रैथि स्टेपनि बायदि बिदिनो एखे मिलायहोनानै जोंहा खालामनांबावगोन बिदि एखे मिलायहोनानै खालामबावबा जोंहा मा मोनगोन डाइरेक्ट आयरनखौ मिलायहोनो थाखाय बेयाव Fe आव मोनथाम होदेरनांगोन आरो दानिया बिदि नायोब्ला जों मा नुखो बेयाव 3Fe आयरना मोनथाम जाबाय बेयावबो मोनथाम जाबाय हाइड्रजेना बेयाव 4 सानजाबनै 9था जाबाय बेयावबो हाइड्रजेना 4 सानजाबनै 9था दानिया अक्सिजेना बेयाव मोनबेसे दं मोनब्रै बेयावबो अक्सिजेना मोनब्रै अब्ला जोंहा बेखौ मा होननो बेयो मा जाखो समान जाबायना अब्ला जोंहा बेखौ बेलेन्स केमिकेल इकुवेशन होननो हाबाय आरो दानिया जोंहा दथि स्टेपाव मा खालामनांगोन बेखौ गासैखौबो जेनेबा बक्सखौ बोखारनानै बे बाक्सुखौ बोखारनानै जोंहा गोदान लिरफिनबा माबोरै मोनो 3Fe plus 4H2O मा जायो Fe3O4 plus 4H2 बिदि जाबाय दानिया बेयो बेलेन्स जाजोब्बायना गासैबो आयरना मोनथाम बेयाव मोनथाम अक्सिजेना बेयाव 9था बे दाजाब नङा दे बे सानजाबसो 4 सानजाबनै 9था बेयावबो 9था जाबाय ओमफ्राय बेयाव अक्सिजेना मोननै बेयावबो मोनब्रै अक्सिजेना 4O बेयावबो अक्सिजेना मोनब्रै दानिया जोंहा बिदि लिरखांनानै आरो मोनसे लास्ट स्टेप दंबावो बे स्निथि स्टेप बेयो एफा इम्पर्टेन्ट नङा बेखौ एखमबा नांथारगौबाल' बाहायनांगौ जेनेबा नोंखौ थिनदोंबाल' बाहायनांगौ बेयाव जोंहा मा लिरो
बियो मा थासारियाव दं जेनेबा जोंहाथ' मिथियोना महरा मोनबेसे रोखोमनि थानो हायो गथा लाव आरो गेसारि माने बेयावनो जोंहा गेसारिखौ बाहायनो थाखाय G बाहायनाय जायो लावखौ बाहायनो थाखाय L बाहायनाय जायो लावखौ दिन्थिनो थाखाय आरो AQ माने जुदि दैयाव गलिनानै दं बेखौ मा होनो दैयारि माने मा दैयाव जुदि गलिनानै दं माने लाव नङा बै बुस्थुआ लाव नङा खिन्थु दैयाव गलिबाबो लाव जायोना बे लाव बायदि ओमफ्राय दैयाव गलिनानै दं आरो लास्टआव मा S माने मा गथा माने S माने सलिड गथा दानिया जों बे इकुवेशनखौ नायफिनोबा मा मोनो 3Fe Fe माने मा आयरनखौ जोंहा गथा महरै लानाय जायो आरो H2O आ मा गेस माने जोंहा दै खफ'जोंसो जायो नालाय बे इकुवेशना जोंहा दै खफ'जोंसो जायो दैया लावबाबो जाया बेखायनो जे दै खफ' थानाय बे गेस थासारियाव थायो बेखायनो बेखौ G लिरनाय जादों आरो ओमफ्राय Fe3O4 आ मायाव फर्म जागोन बियो गथा जागोन आरो लास्टआव H2 आ गेस जानानै ओंखारलांगोन बाहेरायाव ओंखारलांगोन सिरसिन होनाय दानिया आरोबाव मोनसे मा दंबावो बेखौ जोंहा जुदि मोजाङै फोरमायथारनांगौब्ला गासैखौ होजोबनांगौब्ला बेयाव मा बाहायनाय जादों बेखौबो बाहायो आरो सिरसिननि गोजौआव गाहायाव जेनेबा बिदुं नांगौबा बिदुं माबा मा होनो सोरां नांगौबा सोरां जेरै मोनसे एग्जाम्पल हमोबा कार्बन मन'क्साइड प्लास H2 मा जायो बिदिबा CH3OH बे मा लिक्विड फर्म बेनि थाखाय मा 340 बार बिहुं नांगौ आरो बिदिखौ फोरमायनाय जायो आरो जेरै बे जुदि नोंथांमोना बे बिलाइनि आदार बानायनायाव जेरै क्ल'र'फिल नांगौ आरि नांगौ साननि सोरां नांगौ बिदिनो लिरोबा बेयावबो नों बाहायनो हायो आरो बे सिरसिननि गोजौआव लिरनांगोन मा बाहायनाय जादों सोरां ना बिदुं बेखौ सोंबाल' बाहाय बेयो एफा इम्परटेन्ट नङा दानिया बेफोरनो जाहैबाय माखासे स्टेप मा रासायनारि समानथायखौ समानसु खालामनायनि थाखाय आरो दानिया सोलोंसै जों रासायनारि फिनजाथायनि रोखोम रासायनारि फिनजाथाया गोबां गुबुन रोखोमनि थायो बेनिनो जों मोनसे फार्स्टआव सोलोंगोन मा अरजाबनाय फिनजाथाय दानिया बे अरजाबनाय फिनजाथायाव मा जायो जोंहा जुदि मोननै बा बेनि बांसिन दं फिनजाग्राफोरा मोननै बा बेनि बांसिन दं बेनिफ्राय जोंहा मा फिनजाथायाव मा मोनसेल' जाहैयो जेरै बिदिन्थि महरै CaO प्लास H2O बिसोर मोननैखौ जों रिएक्सन खालामबा मा जागोन CaOH2 बे मोननै दंमोन सिगाङाव दानिया बेहा रिएक्सन जाखांनानै मा मोनसेल' जाहैबाय ना लास्टआव बिदि जानायखौनो जोंहा मा होनो अरजाबनाय माने अरजाबनाय आरो बे सोदोबखौ नायबानो सोर बुजिखागोन अरजाबनाय माने अरजाबो आरो मोननै बा बेनि बांसिन जाय दं अरजाबनानै मोनसेल' जाहैयो बिदिखौनो मा होनो अरजाबनाय फिनजाथाय होननानै बुङो आरो जुदि गुबुन एग्जाम्पलफोर जेनेबा होबावोब्ला माखासे जेरै दै जानाय हाइड्रजेन आरो अक्सिजेन मिलायनानै दै जायो बेबो अरजाबनायनि थाखाय बे मोनसेल' जाहैगोन ना बिदिखौनो जोंहा मा होनो अरजाबनाय रासायनारि फिनजाथाय होनो दानिया जोंहा बांसिन अरजाबनाय बिदि फिनजाथायावनो मा कम्बिनेसन रिएक्सनाव जोंहा मा ओंखारो बिदुं ओंखारो बेनिखायनो बे बिदुं ओंखारग्राखौ जोंहा मा होनबावो जोंहा दुंखांग्रा रासायनारि फिनजाथाय होनो मानोना बिदुं ओंखारो बे बिदुं ओंखारनायाव जोंहा जेरै नोंथांमोना नुनो हागौ सुनै आरो दैखौ जेब्ला जों होयो सुनायाव दै होयो अब्ला मा जायो रिजाल्टआव जोंहा मा बिदुं ओंखारोना बिनिफ्राय रिजाल्टआ ओंखारनानै जोंहा मा बिदुं ओंखारफायो लोगोसे गुदुं मोनोना दोनग्राखौ बिदिनो हां लानायफ्रावबो बिदिनो जायो जोंहा जेब्ला हां लायो जेरै आदार दोगोन जानायाव जोंहा अक्सिजेननि गोनांथि जायो बे अक्सिजेननि गोनांथियाव जोंहा हां लानायाव मा जायो सिङाव गुदुं जायो बेखायनो जोंनि देहाया गुदुं जानानै थाबाय थायो बेखौ नोंथांमोना मोजाङै नाय दुंखांग्रा रासायनारि फिनजाथाया मा अरजाबनाय बेखौ एसे मोजां बिजाबनिफ्राय नायबानो जाबाय दानिया सेकेन्डआव जोंहा मा दं बायस्रानाय फिनजाथाय जोंहा अरजाबनायाव मा नुदोंमोन मोननै बा बेनि बांसिन केमिकेल्सफ्रा लगायनानै मोनसे जाहैयोना बिदिनो बायस्रानायाव मोनसेनिफ्राय
गोबां जाहैयो माने बायस्रालाङो आरो केमिकेला जेरै मोनसे एग्जाम्पल होयोब्ला FeSO4 हा बेयो मा जागोन Fe2O3 प्लस SO2 प्लस SO3 बिदिनो बायस्रालांगोन बे मोनसेल' दंमोन ना बिदिनो मोनथाम जाबाय आरो जोंहा गोबां एग्जाम्पल दंबावो दाना बे सोलायनायाव जोंहा मा नांगौ बेयाव बिदुं होनांगोन माने ओरैनोथ' हारसिंथ' सोलायनो हायाना बेखायनो जोंहा बेयाव बिदुं होनांगौ लाबावोब्ला जेरै CaCO3 खौ जोंहा बिदुं होनानै मा जायो बिदुं होयोब्ला CaO प्लस CO2 गेस ओंखारो दाना बेयाव बिदुं होनानै खालामो आरो माखासे एग्जाम्पलफोर लायोबा जोंहा सोरांजोंबो खालामनो हायो आरो मोब्लिबनि गोहोजोंबो खालामनो हायो दाना बिदिनि थाखायनो मा बेयाव माबा मोनसे सक्तिखौ सोबनांगोन आरो बेयाव सोबहोनांगोन अब्ला बिदिखौ मा होनो जोंहा जेरै दहायनिया बिदुं ओंखारोमोन ना दाना बेयाव बिदुंसो होयो नालाय बिदुं सोबो नालाय बेखायनो बेखौ मा होनगोन दुं सोबग्रा फिनजाथाय एन्डथार्मिक रिएक्सन बेखौ बुजिखाबायना जे फिनजाथायाव जोंहा मा नाङो बिदुं बा सोरां बा मोब्लिब जायखिया मोनसे सक्तिखौ होनानै जोंहा सिफायनाय जायो बेखौनो मा होनो दुं सोबग्रा फिनजाथाय दानिया थामथियाव फैयोब्ला जोंहा मा दं जाय खारनाय फिनजाथाय जाय खारनाय फिनजाथायाव मा जायो जोंहा मोनसेनिफ्राय गुबुन मोनसेयाव लाङो जेरै FeS प्लस CuSO4 बेनिफ्राय मा जायो FeSO4 जेरै बे सालफेटआ कपाराव दंमोन दाना बे कपारनिफ्राय आयरना एसे स्ट्रंसिनखायनो बे सालफेटआ आयरनाव थाङो आरो FeSO4 प्लस Cu जाबाय आरो दंबावो Zn प्लस CuSO4 बिदि जायोब्ला जोंहा मा जायो ZnSO4 प्लस Cu बिदि जायो आरो बिदि जायखारलाङोना मोनसे सालफेटआ जाय स्ट्रंसिन बेनाव जायखारलाङो बिदिखौनो मा होनो जायखारनाय फिनजाथाय जायखारलाङो नालाय मोनसेनिफ्राय दाना ब्रैथियाव मा दं नैफान जायखारनाय फिनजाथाय बे सिगांनि जायखारनाय फिनजाथायाव मा जादोंमोन मोनसेल' दंमोन ना बे मोनसेया थांदोंमोन ओमफ्राय मोनसे बे गुबुन मोनसेनिफ्राय मा बेहा गुबुन मोनसेनाव थांदोंमोन आरो बे हारसिं जादोंमोन ना दाना नैफानाव मा सोलायलायो गावजों गाव जेरै Na2SO4 प्लस BaCl2 बिदिबा बे मा सालफेटआ बेनाव फैबाय क्लराइडआ बेनाव थांबाय NaCl प्लस BaSO4 बिदि जाबायना Na-नाव Cl थांबाय Bn-नाव SO4 थांबाय बेखौ नोंथांमोना उल्टा पुल्टा लिरबाबो जेबो नङा जायो दानिया जोबथायाव मा दं जोंहा अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनाय माने बेयाव अक्सिजेना मोनसेयाव जाबो आरो मोनसेनिफ्राय अक्सिजेना थाङो आरो जेरै मोनसे अक्सिजाबनायनिल' जुदि जों मोनसे एग्जाम्पल लायोबा Cu प्लस O2 खौ जों हमोबा CuO जेरै बेयाव अक्सिजेना बेयाव जाफैबाय नालाय बेखायनो बे मा जागोन अक्सिजाबनाय आरो जुदि जों मोनसे बिनिनो एग्जाम्पल नायबावोबा CuO प्लस H2 CuO प्लस H2 बे मा जागोन Cu जाबाय प्लस बे अक्सिजेना बेनाव थांबाय H2O बिदियाव बे मोनसेया जेराव बेखौ जुदि जों सिफायोबा बेयाव CuO प्लस H2 Cu प्लस H2O दानिया कपारनिफ्राय मा जादों बिनिफ्राय बे सोलायनायाव बे मा अक्सि मा गारनाय बे अक्सिजेनखौ गारदों नालाय ओंखायनो अक्सि गारनाय दानिया बेयाव जों थाङोबा मा अक्सि जाबनाय बेखौ मा होनो इंलिसाव रिडाक्सन एन्ड अक्सिडेशन माने रिडाक्सन जाबाय अक्सिजेना गारबाय नालाय बेखायनो अक्सि गारनाय जाहैबाय बियो आरो नैयाव अक्सि जाबनाय जाहैबाय दानिया बेफोरखौ नायोब्ला जोंहा मा बेफोर गासिबो जोंनि सोरगिदिं सोलिबाय थायो आरो दानिया बिदिनो माखासे अक्सि जाबनाय जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव सोलियो जों सानफ्रोमबो नुबाय थानो हायो बिदिनो माखासे बिदिन्थिफ्रा जाबाय
जामख'नाय माने माखौ होनो जोंनिथ' सोरगिदिं गोबां अक्सिजेन गेस आरो माबा माबि गेस थायोना बिनि थाखायनो जोंनि मोनसे मा होनो धातुआ जेरै आयरन लहायानो जा बा सान्दिनि बुस्थुफ्रानो जा बेफोरो मोनसे समाव माराम खालाङोना लहाया माराम खालाङो आरो सान्दिफ्राबो नाय गोबाव थाबा बिनि जोंखोल महरा गोसोम जालाङो बिदिखौनो जोंहा मा होनो जामख'नाय होनना बुङो आरो मानोना बे बुस्थुफ्रा बिदि अक्सिडेसन जाबा मोजां नुवा अब्ला जों बेखौ साफा खालामनायाव माखासे जामख'लाङो बेनिखायनो बेखौ जामख'नाय होनो दानिया बेखौ जुदि जों डेफिनेसन होनांगौबा बियो नोंसिनि बिजाबावनो दंखायो बिजाबनिफ्राय नांनाय जादों जेरै मोनसे धातुआ बेनि सोरगिदिं थानाय सिदोमा एसिड बायदि बायदि मुवाफोरजों फिनजाथाय जायोब्ला बेखौनो मा होनो जामख'दों होननानै बुंनाय जायो आरो दानिया बिदिनो मोनसे दंबावो एग्जाम्पल अक्सिडेसन अक्सिजाबनायनि मोनसे एग्जाम्पल दंबावो बे जाबाय सेवथाय जेब्ला जों थावनि बुस्थुफोर बा बिदिखौ गोबाव सम दोनो अब्ला मा जायो मोनसे समनि उनाव बिनिफ्राय गाज्रि गेस ओंखारोना आरो बिदिनो आदार जायखिजाया बुस्थुफोरखौ आदार जाग्रा बुस्थुफोरखौ जों दोनोब्ला गाज्रि गेस ओंखारो बे सेवलाङो बेखौनो जोंहा मा होनो सेवनाय होनो आरो इंलिसाव मा होनो रेन्सिडिटि दाना बेफोरनो आरो गोबां जों सोरगिदिं एग्जाम्पलफोर दं एग्जाम्पलफोरखौ सानोब्ला नोंसोरबो दाबो नुबावगोन गोबां बुस्थु जायो जोंनि सोरगिदिं बेफोरनि थाखायनो बेखौ जोंहा नांगौ जायो